गिबि गिबियावनो आं खुलुमग्रोनानै लाहरबाय दै माने मोनाबिलिनि बे खौरां नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबाय आं दहायबो होखादों आं फुङाव आपडेटखौ दाबो आं होबावगोन आपडेट बेनो जादों माने YBY फान्ड YBY फान्डखौ लानानै आसाम नाङैनो माने अल रायजोआव माने बर'फोरनि बा हारसा सोरबा बांगाल सोरबा आसामिस सोरबा देउरि बेफोर माने हाबना दंमोन दै माने YBY फान्डआव YBY फान्डआ जादों मोनसे माने इनकाम आर्निं खालामग्रामोन दै बियो माने बेयाव 6000 इनभेस्ट खालामबा इसेखिनि मोनो दैलिक आरो 10000 इनभेस्ट खालामबा इसेखिनि मोनो होननानै माने बेयाव फान्ड मोनसे एप्स ओंखारदोंमोन बे एप्सआ माने दा थगायनो लांबाय माने अलरेडि थगायबायनो सोरबा बायदिया माने बे एप्सआव हा फाननानै हाबदों बा सोरबा बायदिया हाखौ बन्द खालामना हाबदों सोरबा बायदिया हा सोरबाबा दाहार लाना सुदाव लानानै फैसा सुदाव लाना हाबदों दै बे एप्सआव माने सोरबा बायदिया सिगां हाबदों सोरबा बायदिया मोनदों सोरबा बायदिया उन हाबदों सोरबा बायदिया लस जादों सोरबा अलरेडि सिगाङाव हाबदों बेफोर लाब जाखादों अलरेडि दै दा बुंनो थाङोबा गुफुरनिफ्राय अनिराम बसुमतारिया खारखोमानानै दं होननाय खोनादों आरो जनक बसुमतारिया खारखोमानानै दं होननाय खोनादों दै माने जनक बसुमतारिनि न'आव थांना पुरा माने मानसिफ्रा माने हाल्ला खालामहैदों माने पुरा माने थांनानै लोब मानसिफ्रा थांनानै माने बेखौ हरदों माने बुंनाय बायदिबा माने जनक बसुमतारिनि हिन्जाव माने दमबो हरदों होननाय खोनादों माने पाब्लिकफोरखौ दै माने आं बुंदों बेखौनो बेयाव खुनु नोंथांमोना इनभेस्ट खालामब्ला माने 6000 KYC फरायनांला बेयाव नोंथांमोना 6000 KYC फरायबाथाय नोंथांमोना पुरा नोंसोर बेंक एकाउन्टनिफ्राय दानना लांजाखागोन आरो फैसाया पुरा नोंथांमोननिफ्राय बेंक एकाउन्टनिफ्राय दानना लांगोन माने सोरबा बायदिया माने बेंक एकाउन्टखौ माने सोरबा बायदिया मैया खोनानाय बायदिबाथ' मैयानि दिनाव माने लगे माने इयाव डिप'जिट माने खालामबाय दै KYC खालामबाय बेयाव माने डाइरेक्ट जायनि एकाउन्टआव फैसा दं बेखौ दानलांखादों होननाय खोनादों सोरबा बायदिया सैथाना माने लगे बेलेग एकाउन्टआव मोननै मोनथाम एकाउन्ट गोनांनाव माने ट्रान्सफार खालामना लाबाय सोरबा बायदि गोरोङा बुद्धि गोरोङा थिग बिदिनो नोंथांमोना इनभेस्ट खालामनाङा आं बेखौनो बुंनो लाबाय